आरो मैखुन आफादनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो बे गेलान काप खुंबाय थानाय जायो। देग्लाय बोसोराव 27थि गेलान काप बिथांमोना जोंनि बिटिआरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन हामसिनै फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबाय थाबोदों। फैबाय थानाय समाव आरो मोजाङै खुंनो हागोन। बे गेलान काप फुटबल खुंनायनि गेजेरजोंनो बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिङाव गोबां सांग्रां जाबोदों आरो गोसो गुदुं जाबोदों। जों नुनो मोनदों जोंनि बर' लाइमोनफ्रा गेलेनायजोंनो गोबाङानो साख्रि बाख्रि गावनि केरियार गोदानो हादों, गावनि सिन्था जोङो बे गेलेनायखौ जेरैबायदि गोसो होबोदों इयुनावबो गोसो होनांगोन। बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय जोङो बेबायदि एकाडेमिफोरखौ एबा माखासे क्लाबफोरखौ मदद होबाय थादों। दिमाकुसि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 27थि जे मुंख्लंफोरनि मुङाव होनाय बे दिनै फैयै फैयै जोबथा जोङो गेमखौ होनो हाबाय। आसा फालिदों नैबे जोबथा जि गेलेनाय बेयो खोब मोजां रोखोमै जादों आरो बेयावहाय आङो साबायखर बावनांगोन जे आरो जोङो बाख्नायनांगोन जे नैबे 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिमाकुसि गेलेमु आफाद जथाय बानजायनायनि गेजेरजों जोङो थांनाय 27 बोसोर जों खुंबोबाय आरो बेवहाय जोङो दिनैसिमबो मोजां रोखोमै जों साक्सेसफुल जानो हाबोबाय थादों। आरो बेवहाय साक्सेसफुल जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय बृहत दिमाकुसि ओनसोलनि माखासे रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब आरो देहायारि जि हेफाजाब होनाय राङारि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय जोङो साक्सेसफुल जाबोबाय थानो हादों। आं नैबे 27 एबा 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि कनभेनर अर्थात लिंथुमगिरि जानानै आं नैबे समाव साबायखर बावनांगोन जे जोंनि जे नैबे 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंसार होनायाव मैखोमै बाहागो लानाय एबा सुबुरुन होनानै जोंजों खामानि मावफुंनायाव जोंखौ साक्सेसफुल खालामनायाव जाफुंसार होबोनाय दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे बिथांमोननि मावथि बिथांमोननिसिम आङो कनभेनर जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बेजों लोगोसे दिमाकुसि गेलेमु आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनखौ आं नैबे समाव साबायखर बावाबा जानाय नङा। मानो होनोब्ला बिथांमोननि बोसोन बिथांमोननि सुबुरुन आरो बिथांमोननि जि नाजानाय बेनि थाखाय आङो दिनैनि 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि कनभेनर बिबानखौ लानानै बिथांमोननि हहाय हुजुगनि बिथांमोननि बोसोननि गेजेरजों आङो जाफुंसार खालामहोनो हादों। आरो बेवहाय आङो आंजों लोगोसे नैबे 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि मासिगिरि सार दावबायसा बर' आरो जोंनि कमिटिनिनो टुर्नामेन्ट कमिटिनि चिफ पेट्रन आरो माखासे साब कमिटि बिथांमोननि देहायारि आरो बिथांमोननि राङारि आरो बिथांमोननि जि सुबुरुन बोसोन आरो गासै फारफ्रोम दिगावनो आंखौ हेफाजाब होनानै नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मददथि होबाय। आं बिनि थाखाय टुर्नामेन्ट कमिटिनि गासै दैदेनगिरि बिबानगिरि आरो बोसोनगिरि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय नैबे समावहाय नैबे जे 27थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंसार होनायनि थाखाय।